दसे रेस्ट नामा दसे जि मेंनाय मोनबाय थाबायबोनानै। ओइ जों गुरै जागोनदां ना? औ। नै हाथरखि माथो बावसो दं नोंलाय? औ दासो गुरनो फैदों नै जों मेंनानै दसे जिरायदों। ओइस एस नि रिजाल्ट होबायथ'? नायाखै नामा नों? ओहो मिथियाखैथ' आं। आं एफाग्राब फन हरदोंमोन नोंनाव माथो थिखाखै नोंलाय? आं मबाइलखौनो चार्ज होनानै फैदोंबा माथो थिखोनो मोननांगौ। ओमफ्राय नोंहालाय नोंनिखौ नायखांबाय? औ आंना फार्स्ट डिभिसन जाबायमोन जानायालाय। हाब नोंनासो मालाय आंनासो माबायदि जागोनथाय। ओमफ्राय नों मबाइल लाबोदों? औ लाबोदों। बेहाय आंनिखौबो नायनानै होदो होमबालाय। रल नाम्बारा खिथादो ना। 0027। इसोर पास जाबा हामगौ। आंनाबा माबायदि जागोन बेबा भगबानसो मिथिगौहाय। एलाय माथो पास जाबायना जाम्बि नै सेकेन्ड डिभिसनाव। नोंमारगौ बोरो जाबायहाय आंहा सेकेन्ड डिभिसनबाबो नोंहासो मालाय फार्स्ट डिभिसन जाबाय। ओमफ्राय नोंहालाय नायखांबाय? ओहो नायाखै आं रल नाम्बारखौनो गोसोआव गैया दा न'आव थांनानैसो नायसां। गुरैसै फाग्लि दा सानजौगोन। औ। दे गुरैदो होमबालाय आंबो थांसै। नोमा फेलसिबावना फरायालै फराया गारा सामफ्रामबो लोंनाय जालायल' बिदिजों पास जायो बुरबक लाबो आं नायनि। फेलसो बे फाग्लानिखौ नायलाय उन्दुनायसो दंबावो फाग्लाया थान्दानो। नै बिलाय पास जाबायना बिगुरा। आं बेखौ सिगाङावनो मिथिखादोंमोन पास जागोन होननानै। जामारबायना दा।
जा हाथरखिया कलेजखौ अफाय लामारगोन जाखो बियो जेराव लायो बावनो लानांगोनलै आंहा र' खबरखौनो लाहरसैलां हेलौ हाथरखि मा खालामदों दङ नै ओरैनो ओमफ्राय माथो ओंख्रि जायामोन जोंना मैथाजों खान्थाल बेगरजोंसोमोन ओमफ्राय नोंस्रालाय जोंना दालि आलु बाथोनसोमोन हाथरखि आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन नंगौ नामा सोंदोना दे मा खोथा ओमफ्राय नों कलेजखौ अफाय लानो सानखो कलेजखौ गसाइगावआवनो लानो सानबायमोनहां नोंहालाय अबेहायथो लानो सानखो आंबो बावनो लानो सानदोंमोन साननायालाय दे मोजाङानो जाबाय होनबालाय दोनथ'सै होनबा आंहा खामानिबो दं औ दे दे आंहा न'आव मोनबाय नोंहा थांदो ना गियो दोनलांनांगौ नामा होद मा गोदाव सोराव थांदो गावबा गाव नङाहाय जंखायदोंसो आं मामि आं कलेजाव थांनो लामाखौ गोजानद्राय मोनबाय बेखायनो कलेज खाथियावनो लजिं थाहैनो सानबायमोन हाब मानोथो लजिं थाहैनांगौनि गोनांथि जालायखो आइ न'निफ्रायनो खाथि जाखायो माथो जाया माथो खाथि ना लजिं थानायनि फैसाखौ हरनो हाया बेखायनो बिदि बुंदों बिदि नङाहाय आइ फैसाखौलाय जों नोम्फाजों आंजों हाजिरा मुजिरा मावनानैबाबो हरनो हागोन आं मिथिया जेबो लोगोफ्रानो थाहैजोब्बाय आंबो थाहैगोन नाथाय नों बेबायदि न'नि बाहेरायाव थाहैनानै मोजां लोगो बासिनानै लाहैनो रोङाब्ला नोंनि इयुना मा जाहैगोन दे थाहैनानैल' मोजां फरायहैबानो जाबाय दा नोम्फानो खिथागोन आं माथो आसोलफोरसो र' बिसोरखौ एसे जावलांनां मालै आसोलफोर मा खालामदों बेयावलाय जेबो खामानि गैथारला नामा बाब गावहा दुगाबाव पास जानानै रायलायनायफ्रा रायज्लायनोबो मोना आरो हद लेखा गोरों मानसिया जोंजों रायज्लायनो लाङालै लामानि मानसि लामाजों थां मानसि गोरा गोराब्रा रायज्लायनो गोसो गैयाबा गैया होनना आंबो नोंसोर बायदि जाम्बाफोरजों जाम्बा जाफानो हायाना ओइ बुलायनोबा बुलायनो होनलै जावबाय थानाङा र' आं कलेज थांगोननि दा फैनानै बुलायफैगोन नङाबा दा ड्रेसा मिलायनांगोन आंना आरो मिलायनांबा नोंसोर सुना होनो ओरैनोबा आंहा रावबो सुना होग्रा गैखाया हायालै बारा दायलग होनो नाङा होद थांदो थांगोनब्रा थांगोन नोंसोर थिनहरलायनाङा ना थादो नोंस्रा बावनो बे लामाजों साबेसे मानसिफोर फैयो सानबाय था लेभेललायबाव खुनुरुखुम पास जानाय मानसियानो ओइ आसोल र' सानैजों ज' थांसै नै माथो सिमां बाहायसो माथो हारसिंसो हाथरखियालाय बेलै भाइ मालाय हान्थिनो गोजान जानायखाय टाउनाव रुम भारा थाहैबाय आदसा बिदिसो जादों खोथाया हनै गारिया फैबाय थांसै हेलौ मामि औ मा खालामदों आइ नै आं लेखासो फरायगासिनो दं मोजाङै सोलिगासिनो दंना आइ फरायनायफ्रा औ मामि
दे बिदिनो मोजाङै फरायलांबाय थाबानो जाबाय। र' मामि नै अख्रांनि फन फैदों नों थाथ'। दे। औ अख्रां हाब मा बिजिब्रा मामिजोंसो रायलायदोंमोनहाय आं। हा माथो खबर? ओइ नोंखौ ओरैनो गोसोखांना हरलाबायदां। माथो खालामगासिनो नोंहालाय? दंलै नै ओरैनो जिरायलाबायनानै। हाब मालाय हाजोबखाबायदां फरायनायफ्रानो। औ हायाखै माथो दा एगजाम खाथिबाबो फरायानो आङो आरो हाजोबनोसो होनदों नोंहा। हाथरखि फैद' ओंखाम जानोसै जोंहा। अख्रां जिरिया ओंखाम जानो लेंहरबाय दोनथ'दो। अ दे होमबालाय। दिनैबो बुंनानै लानो हायासैलायलां माला होननानै लानो हाबावनांगौ जाखोथाय। दा हरफिन गारगोनसै आङो। ओइ हरजानाय नंलागोनलै फाग्लिया दा रागा जोंलाबायगोन बे। ওই শালা আমার পয়সা তো কন্টিনিউ দিব, আমাকে পয়সা দিবার কথা তো 2-3 মাস হয়ে গেছিল, খালি তুমি আজই দিব খালি দিব কয়া থাকে, কন্টিনিউ দিব। শোন তোমাকে আরো 2 দিন টাইম দিছিল, ওই 2 দিনের ভিতরে দিবা লাগে, যদি দিবার পাবো না না গোলা কাটি দিম কেলা। হ্যাঁ পাইছো দে। ও দাদা আছে না? হ্যাঁ আছে। হ্যাঁ ক। মানে দাদা আমাকে খামলা তোমাকে খামলা লাগে যদি আমার খামলা। তোर जाम्बाफोर बर' रायलाय, आं बर' रोंखायो। मा गोदाव सोराव आमाखि तुमाखि रायलायनोबो रोङा, बर'नि बुं दे मा खबर? माने दादा जों नोंनाव माबा मोनसे खामानि मोनगोन नामा साननानैसो फैदोंमोन। औलै सार ओरैनो बेखार थानाय जाथारबाय, माबाफोर खामानि मोनोमोनबा मोजां जागौमोन। दंनायालाय दंमोन खामानिया, नाथाय नोंसोरसो मावनो हागोन ना हाया खोथाया बेसो जादों। हागोन सार मानो हाया जानो, जोंनो खामानिखौल' होथारदो सार। औ सार खामानिखौल' होथारदो। दे हायोबालाय नोंसोर गाबोन आंनि कम्पानियाव थांबानो जाबाय मावैनो। गोजोननाय थाबाय दे सारनिसिम। दे नोंसोर थांनो हासिगोन। जासिगोन आसोल खामानिया। औ गाबोन मावैसै होनबा। ও ময়নাকি শান্ত। हाब बर' सिख्लाफोरखौबाथाय आलदा नुखायोलै, बेखौबा हले ओरैनो हगारजानाय नंला र'। जेरैखि जाया माबा मोनसे खालामनानैबाबो बेखौ लानांसिगोन। र' मोनसेखौ SMS खौनो हरनाय नां। आयौ सोरबा हारसा मेसेज हरदों नै फाग्लि आंनाव।
नायफैलाय फाग्लि बोरो आयौ मानसियाबो मालदारबावसिगोनहाय रिप्लाय हरदो फाग्लि रहाय फाग्लि हाखु दाखुथार नोंबो नाम्बारसो बिहरलायबावबाय नै हरदोहाय फाग्लि हरदो नैहाय फाग्लि दाख्लैनि हारसाया आंखौ प्रप'ज खालामहरदोंमोन मा खालामनांगौ जाखोथाय एक्सेप्ट खालामदोहाय फाग्लि ओरैनोबा बिदि थाखा फैसा गोनां मानसिफोरखौ हगारजालाबाया मोननायावनो लाखाथारनांगौ आं गुबुन हारिनि हौवाखै एसे बादोंबोहाय मोजां मोननायावलाय मा दस्रा हारि थारिसै बेलाय दानि जुगाव फैसा थाखायासो जाहैयो फाग्लि थेवबोहाय फाग्लि आं एसे उसुबिदा मोनदों उनफ्राव माबाफोर जाबा नोंहा जेबो साननांगौ गैया जाम्बिलाय नों एक्सेप्टल' खालामदो उनाव उन जाबाय थागोन बे हेद फाग्लि नोंबो दे होनबालाय लागासै आं न'आव थांसै हेलौ सना मा खालामदों ओरैनो दं सना जेबो खामानि गैयाबा बेरायहैजागौमोनदां नुलायफेरखायाखैबो बेरायहैनायालाय बेरायहैजागौमोन आंबो नोंखौ नायनो लुबैखादों बिदिबालाय थ'दोना बेरायहैनोसै दे बिदिबा आं रेडि जाग्रोनोसै हाथरखि जायगाखौ माबायदि मोनखो आंथ' मोजांखौनो मोनदों नोंहासो माबायदि मोनदों आंबोथ' मोजांखौनो मोनदों थेवबो बे बिफां लाइफांनिख्रुइबो नोंनि महरखौसो समायनासिन नुदों इस न'आ माथो गाव लादोंसोदां सना नों दा आंखौ जेरैबायदि अनदों देनांबो बेबायदिनो अनबाय थागोन ना जेब्लासिम आंनि जिउआ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम आं नोंखौ अनबाय थागोन सना जाबाय दे जाबाय थौ थांदिनि आंहा एगजामबो दं लेखा फरायनांगौ नंगौ नामा थ'दो होमबालाय थांदिनि आदसा हाथरखिया दामानि आंनाव मानो फनखौनो हरथाराखै कलेजावबो लोगो मोनथाराखै लोमजाबायदोंसो नामाथाय फनखौनो हरनायसैलां हेलौ हाथरखि माथो फनबो खालायथारला सिरि जाथारबाय लोमजाबायदोंसो नामा लोमजायाखैहाय मा दामानि समखौनो मोना जाथारदों बेखायनो रावनावबो फनखौनो हरखायाखै आं अ नै लोगो हरदोंहाय अख्रां थाथ' दे नोंहा हेलौ है आं गोसोखौनो बोरैबा सुखुवा बुखुवासो मोनफिनथारबायलै एथ' गोबाव सिरि फुसरि मबाइलाव थाना बेसेबा बोसोरानो जालायलांबाय बुंनो सानना दासिमबो बुंना लानो हायासै आं माला बुंना लानो हाबावनांगौ जाखो बिदिजों जानाय नंला जिखुनु आं गाबोन लाजिनाय गिनायफोरखौ ज्राब गारनानै जा बुंनांगौ फोरमायना लाथारसां आगलिखौ लोगो हमनो लिंहरनानै होनबासो सान्थि मोनसिगोन आङो नै अख्राङा मानो मेसेज हरफिनखो आंनावलाय दिनैसो हाथरखिनि सिगाङाव फोरमायना लानो हासिगोन आङो मानोथ' लिंहरामोन आंखौलाय हाथरखि सासे लोगो फैनो नागिरदोंमोन रावबो लोगो गैयैखाय नोंखौ लिंहरदां सोर लोगो माबा गोदो उन्दैनि लोगोमोन
माथो दाबो फैया बेलाय र' कलखौनो हरगारनोसै आं। আপুনি ডায়াল কৰা নম্বৰটো মাথো দানহৰबायसो। বৰ্তমান ব্যস্ত হৈ আছে। र' खनसे हरबावनां। आरो दानहरबावबायसो। ए हनैबाव सोर सेंग्रा सिख्ला लोगो हमफैलाबायखो? नाहरलाय। ए बे हिन्जावाथ' जोंनि क्लासनि अख्रांनि लोगोसो। हौवायाबो माबा हारसाथां माथांसो नुलायलांबाय आं। नङाबा माथो बेलाय आबै दालिसो। नोंखागौना जों खेनसे कम्पानियाव खामानि मावनो बिहैलायनाया। बेनोब्रा आबै दालिसो बियो। बे बांगालाथ' बे सिख्लानि जिउखौ बरबाद खालामथारसिगोनलै। होनबाथ' खोथाया मोजां जानाय नङालै। बेखौ अख्रां थांनानै खोन्थाहैनांगोन जों। खोन्थाहैयाबालाय बोरैथो जानो। ओरैनोबा बे मानसिनि आखल आखुआ बारा मोजां नंखाया। गोबां बर' सिख्लाफोरनि लाइफखौ बरबाद खालामनानै होबोजोब्बाय बियो साला। थौ थांसै थौ। फनखौनो थिखायाखिसै माबा फैखाला बियो थौ बेबि थांसै। हाथरखि ओइ हाथरखि ओंखारबोलाय नोङो। हाथरखि अख्रां नों बाव। औ आं बाव आरो बे नोंनि आखलखौ मा खोनागासिनो? आंनि आखलखौलाय नोंहालाय मा खोनालायखो? मा खोनानो बुंदों नों? नोंहा बे हारसा हौवाजों मा सोमोन्दो दं? बे जाबाय आंनि मोजां मोननाय नोंलाय मानो नांगौ? जोंनि खायसे बर' सिख्लाफ्रा बेबादिनो थाखा फैसा नुबाथाय गुबुन हारि ना मा जेखौबो सिनाय रोङा। बेबादियावनो नोंसोरबादि माखासे बर' लाइमोनफोरा गुबुन हारिनि नंखाय अननायाव गोजावनानैनो गाव गावनि जिउखौ सिलिंखार खालामनानै लाबोगासिनो दङ। नों बेफोरखौ नुबोसेयावबो माबोरै बिदि जानो हाखो हाथरखि? नोंलाय सोर आंखौ बुजायग्रा? नों आंनि मा जायो? जाम्बा दानि जुगाव थाखा फैसायासो जाहोयो। हाथरखि नों बेफोरखौ मा बुंदों? बे बाथ्राखौ आदै मादै मोना खोनाबा मा साननांगौ? अख्रां आं नोंनि बाथ्राफोरखौ एसेबो खोनासंनो हाला। नों दानो बेनिफ्राय ओंखारलांदो। बा हाथरखि नों दिनै उन्दै समनि लोगोखौ बिदि बुंबाय। दे थांगोनलै हाथरखि। नाथाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आं। नोंनि मोजांखौसो जेब्लायबो हास्थायो। दे थाथ'दो हाथरखि। सोर फैयामोन हाथरखि? रावबो नङाहाय मानसिफोरसो। आं थांसै दे हाथरखि आइनि लोमजानाया बारासिन जादोंनो। न'आवनो सानथामसो जाहैथ'सिगोनदां आङो। थाथ'दो नोंहा। औ दे थांदो। आंहा नोंनो मोनसे खोथा खोन्थानांगौ दंमोन बिबि। मा खथा दे खोन्थादो। खोनासंलाय मोजाङै। आंनि गोरबोआव नोंनि गथ' दं। मा? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? बे गथ'आ आंनि माब्लाबाबो जानो हाया। मानो नङा नंगौ बे गथ'आ नोंनिनो। नङा आं बिदि जानो होआ। बिदिब्ला नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैलिया दिनैनिफ्राय। आरो खोनासं आंहा दिल्लीयाव बोसोरनैनि मोनसे गिदिर खामानि ओंखारदों। आङो दा मोनायावनो फ्लाइटजों थांसिगोन। दिनैनिफ्राय आं नोंजों जेबो सोमोन्दो गैलिया। बाय। मा? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? बे गथ'आ आंनि माब्लाबाबो जानो हाया।
जोंनि खायसे बर' सिख्लाफ्रा बेबादिनो थाखा फैसा नुबाथाय गुबुन हारि नामा जेखौबो सिनाय रोङा। बेबादियावनो नोंसोर बादि माखासे बर' लाइमोनफोरा गुबुन हारिनि नंखाय अननायाव गोजावनानैनो गाव गावनि जिउखौ सिलिंखार खालामना लाबोगासिनो दङ। जेब्लासिम आंनि जिउआ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम आं नोंखौ अनबाय थागोन सना।